दिनै मोनसे सासे रिभलिउसनारि लिडार्स सोरबाया मोजां पजिशनाव दङ नाथाय सोरबाया दिनै मुंखौनो लाजायाखै स' बेफोरबायदिनो जोंनि हारिनि गेजेरावहाय मोजां मोजां मानसिफोरा दिनै समाव गोमालांगासिनो दङ बबेबा खनायाव नाथाय बिथांमोना दिनै समाव रायखांजायाखै दिनै जुदि BPFनि सानैसो दैदेनगिरिफ्रा काराप्टेडमोन सानैसो दैदेनगिरिफोरनि अख्रानि थाखाय दिनै जों खौसे जानो हायाखैमोनब्ला दिनै बै बिथांमोना मोनसे पार्टियाव जायबा सोंखारिग्रा बेजोंनो जुदि आखाइ हमफा हैबायबा अब्ला जोङो सेटिसफाइड अब्ला जोङो परिबर्तनखौ मोनबाय नामा अब्ला जोङो चेन्जखौ लाबोनो हाबाय नामा माबायदिहाय चेन्ज जागोन नांगौ परिबर्तन नांगौ दिनै परिबर्तना बेबायदिजों जागोन नामा दिनै नामल' आलादा जाबा जानाय नङा दिनै बेवहाय सोर मावदों सोरबायदि बेक्तिया दिनै सालायगासिनो दं सोरबायदि दैदेनगिरिया दिनै सालायगासिनो दं बेबो मेटार खालामो रायजोफोर खालामगोन ना खालामा रायजो नाथाय बेनि फ्लाशबेक बेनि उन जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जोङो मा नुखो मा एग्जाम्पल जों मोननो हाखो जों बेखौ नायबिजिरनो सम गैया साडेनलि हरखाबै जोङो भट थुनायनि सानसे सिगां हरसे सिगां सोरबा जोंनो दिनै थाखा थफ्ला रानना होफैबाय खुलुमबाय रायजोफोर बड'लेण्डनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ हेल' SP ब्लग चेनेलनिफ्रायहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय स' मा सोलिगासिनो दं दिनैनि समावहाय जोंनि बिटिआर हालामाव हयथ'बा जोंनि बड'लेण्डआवहाय जिहेतु जोङो बयबो बड'लेण्ड मुं होननानै बुङोब्ला जोबोद गोजोननाय मोनो नङा होमबा स' जों मा मावखो जोंनि बड'लेण्डनि थाखाय दिनैसिम बा जोंनि रायजो राजाफोरा दिनैसिम मा एचिभमेन्ट खालामनो हाखो नैबे समसिमहालागै आन्दलन खालामनायनि समनिफ्राय लानानै दिनैसिम दिनै जिरायफैबाय नङा होमबा माने अलमस्ट माब्ला जिराय जेब्ला नोंनि सिमाङा जाफुंजोबो अब्लासो जोङो जिरायो नङा होमबा दिनैनि समाव जोंनि मोनफ्रोमबो आफादफोरा मोनसे समावहाय दिनै जिरायथ'बाय होननानै बुंदों बाट लाइफआव जिरायथ'लायनायनि सम दं नामा जेब्लासिम नोंथांनि थांखिया जाफुङाखै आं जिरायथ'नोसै होनबा नोंथाङा सोलिनो हागोन नामा स' नैबे सोंथिया फैयो जिहेतु जोंनि बड'लेण्डनि मोनसे सिमांमोन नाथाय बे बहाबा नङा बहाबा लामा ससेयावहाय थाद'बाय दा जोङो जिरायथ'बाय होनना बुंनाय जिथु बाथ्रा बियो बेसेबां गोरोबथावना आरो जिरायखांनायनि उनाव बेखौ जोङो बोखांफिनगोन जेब्ला नोंनि आखायाव समा बारग'लांबाय थागोन नों बै समखौ हमथानो हागोन नामा दा लाइफआवबो बिदिनो एखे जेनेबा नोंथाङा माबा मोनसे फर एग्जाम्पल जबखौनो मावबाय दिनै मावै मावै नोंथाङा मेंबाय नोंना मोनसे टाइम पिरियड होनाय दङ इफ इउ वर्क देन इउ अर्न नों मावोब्ला स' गभर्नमेन्ट जब एमप्लयि जाय बिथांमोना आं जिरायथ'बाय दे होननानै बिथाङा जुदि जिरायनानै थायोबा विल नट हि बि फायर्ड माने बिथाङा गावनि जबखौ खोमाना लानो गोनां जागोन ना जाया सेम कन्डिशन प्राइभेट जबावबो नोंथाङा गावनि साख्रिखौहाय बेबायदि जिरायथ'बाय दे होननानै जुदि दोनथ'लायनो हायोब्ला भेरि इजि ना लाइफआ बिराद सिम्पल जागौमोन स' जोंनि जिथु सिमां बेखौहाय जोङो बुंनांगोन बहाबा नङा बहाबा जोंनि दैदेनगिरिफोरा माने बिथांमोना गावसोरनो जिरायथ'बाय दा बेजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि जे मोनसे सेन्टिमेन्टमोन बेबो दिनै जिरायफाबाय दा बियो मालाबा इन फिउचार जाखांबावगोन नामा हयथ' फिउचारनि बाथ्राखौ जों प्रेडिक्ट खालामनो हाया बाट सिम्पल नुहुरो दिनै मोनसे सेन्टिमेन्टआ क्लियार दा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बै मोनसे जे स्ट्रेन्थ दंमोन जे कन्फिडेन्स लेभेलमोन बियो दिनै जिर' जाफिनबाय माने जोङो बेखौ जागायफिननो गोनांबा जोङो जिर'निफ्रायसो बोखांफिननांसिगोन दा बे पसिबल नामा नैबे समावहाय जेब्लानाखि बे ग्लबेलाइजेसननि जुगावहाय दिनै ओरैबायदि मोनसे रेस कम्पिटिशननि जुगाव दिनै नोङो 90% सहैखानानै जुदि 10%आव जिरायथ'नोसै 10% लामाखौ आवगायलांनो नागारो जिरायथ'नानै दिनै फिन खनसे जिर'निफ्राय स्टार्ट खालामफिननो गोनां जायोब्ला इज इट पसिबल एट दि प्रेजेन्ट टाइम जानाय नङा दा गभर्नमेन्टआ मा खालामदों नोंथांमोननो गोबांथार बायदिसिना स्किम्स होदों नङा होमबा आसनिफोर होदों मयना आसनि अरुणोदय आसनि PM किसान योजनानि थ्रुयै नोंथांमोननो बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट बेनिफिसियारिफोरनो फैसा सोना हरदों बाट होयै दोननानै 5 बोसोर दिनै नोंथांमोना मोननो हाबाय सोरबा अरुणोदय मोनदों सोरबा PM किसाननि फैसा मोनदों सोरबा मयना आसनि फैसा मोननो थांगासिनो दङ
बा सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपनि थ्रुयै माखासे फैसा मोनदों नो डाउट सेल्फ हेल्प ग्रुपआ गोबांथार आइजोफोरा माखासे खामानि मावना लानो हादों जायफोर हांखुर जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना गावसोरनि गेजेराव माबा नङा माबा मोनसे सोर्स अफ इनकामखौ बानायना लादों बाट व्हाट एबाउट द रेस्ट PM किसान मोननायफोरा बिदिनो मासे मासे मोनगासिनो दं दिनै मोनै 18th इनस्टलमेन्ट दिनै बिथांमोना मोननोबो हाबाय बाट मा नुखो बिथांनि जिथु लाइफस्टाइल बिथांनि जिथु फार्मिंनि जि ट्रेडिशनेल फार्मिं खालामदों बिथां बे आपग्रेड जाबाय नामा जुदि जोङो सोङोबा 100%आव जुदि जोङो सोङोबा मैक्सिमाम नम्बर अफ फार्मार्सफोरा दिनैनि समावहाय जि स्ट्रेन्थजों मावोमोन जिबायदि फुर्तिजों मावोमोन जिबायदि बडि लेंगुवेजजों बिथांमोना गोसो होथाबनानै मावोमोन ट्रेडिशनेलिबाबो बिथांमोना रंजा बाजायै जे खेथिखौ मोनसे लेभेलसिम लांदोंमोन मोनसे सोर्स अफ इनकाम होननानै जोङो हमनो हायोमोन नाथाय दिनैनि समाव दिनै नोंथांमोनखौहाय गभर्नमेन्टनि बे मोनसे स्किमा नोंथांखौ खेथिनिफ्रायनो हानज्राय होननानै गुबुन मोनसे आलादा दुनियावसो लांबाय नंगौना नङा रायजोफोर बे खोथाया स्पष्ट नंगौना नङा दिनै 5 बोसोराव नोंथाङा PM किसाननि फैसा मोननो हाबाय जाय बिथांमोना मोनदों नों मा डेभेलप खालामखो जाय आइजोफोरा दिनै अरुणोदय स्किमनि थ्रुयै माहिलि फैसा मोनदों मा चेन्ज जाखो नोंथांनि लाइफआवहाय कैन यू एक्सप्लेन इट फोरमायनो हागोन ना नोंथाङा नोंनि जिउआवहाय नोंनि लाइफआव नोंनि संसाराव दिनै माबायदि चेन्जेस फैखो दिनै नोंथाङा बै बाउन्ड्रिनिफ्राय ओंखारनानै नाय दिनै नोंथाङा जि आसनिफोरखौ लानो थाखाय फुंनिफ्राय लानानै बेलासिसिम मान्थलि माहे नोंथाङा जे खारथिंगासिनो दं सोर बेनिफिट जादों नोंथां जादों नामा नाथाय नोंथांनि टाइमासो दिनैनि समावहाय वेस्ट जानानै दं नोंथांनि जितु बडि लेंगुवेज नोंथांनि जितु माइन्डसेटमोन बे दिनैनि समावहाय बै समाव एटलिस्ट 50% नोंनाव मावनो हानाय गोसोआव मोनसे डिसिसन दंमोन नाथाय बे दिनैनि समावहाय मोनखागोन होखागोन होननाय बायदि नोंथांनि गोसोआ दिनै बैखौल' नाहरबाय थायो माबा मोनसे आसनि मोनबावगोन नामा माबा मोनसे आसनि मोननो हामगौमोन नामा थिग बिदिनो दाख्लैबावै ब्रिक्स आन्दलननि थ्रुयै थांनाय बोसोरावबो गोबांथार आइजोफोरनो दंफां गायहोबाय नै हाबनोसै नै जानोसै होननानै बायदिसिना फर्म फिलआप आपलोड खालामनाय दंफां गायनानै लकेशन टेग खालामलायनानै हरनाय बाट गायखांनायनि उनाव मा जादों नो डाउट गाव गावनि न'खराव गायदों महिलाफ्रा गायदों अबभियासलि बिथांमोना केयर लादों आसा खालामदों जे मोनगोन बाट फैयै दिनै फिन खनसे नेक्स्ट बोसोरावबो नै एबारनि खेबावबो बेबायदिनो गायहोबाय बाट वेन साफा सानैया मोनदों बे मोनसे एडभार्टाइजमेन्ट बिथांमोना खालामदों सेल्फ हेल्प ग्रुपआवबो साफा सानैया मोनदों बेयाव बाखिया खुगासिनानै दङ मला बिथांमोना मोनजागोन बाट बुंनो थाङोब्ला ओभारअल जोङो नायोब्ला बेबायदि स्किम्स बेबायदि अफार्सफोरजोंहाय नोंथांमोननि लाइफस्टाइला चेन्ज जायाखै नाथाय दिनै जोंनि जि मोनसे थाइसे मुल्य मोननाय जिनिसा दिनै थाइबा जाफैदों जे जिनिसखौ जोङो 100 राङाव मोननो हायोमोन बे दिनै बेनि डाबल जादों माने बारा जादों नाथाय नोंथांनि जे गायनाय फुनाय नोंथांनि जे आबाद मावनाय नि जे लेन्ड नोंथाङा जे इउटिलाइज खालामदों आबाद मावनायावहाय जे बाहायदों बेथ' इनक्रिज जायाखै डिग्रेडसो जादों दिनै क्लाइमेट चेन्जनि थाखाय दिनै गोबां बायदिसिना जोंनि गायनाय फुनायाव जेंना नुजाथिदों दिनै दैनि क्राइसिस जानानै फैदों बाट प्राइसआ इनक्रिज जादों नोंथाङा जे आबादनिफ्राय जे मोननाय बेसादफोरखौ जे बाजाराव लाङो नाथाय बेखौ फाननानै नोंथाङा जे बायफिननो गोनां जायो बायदिसिना बेसाद मुवा नोंनि नांगौखौ सुफुंनो थाखाय बेखौ बायनायाव नोंथांनाव थाइसे थाखाबाबो थालांफिनदों नामा नाथाय नोंथाङा जिखिनि आरजिदोंमोन बेखौ गारफिननानै आरो उल्था लाफिननोसो गोनां जाबाय थादों नैबे दिनैनि जुग स' बहाथो मोजां जाखो फाइनान्सियेलि नोंथाङा बहा ग्रथ मोनखो बाट गभर्नमेन्टआ दिनै सोर थाया बेजों मतलबानो गैया समानो गैला दिनै आसनि रानना होबानो जाबाय फैसा राननानै होबानो जाबाय नो मेटार्स 5 बोसोराव बिथांमोना मा मावखो मा मावाखै नाथाय नोंथांनि डिसिसना फैनानै अबाव नांथाफैयो अबाव थुंगेयो रायजो राजा दिनै जोंनि डिसिसना इलेक्शन जानोसै गाबोन भट थुगोन बेनि हरसे बा सानसे सिगाङावनो जों डिसिजनखौ लायो जे दिनै जोङो उमुगनो भट होनोसै
नंगौना नङा नाथाय बेनि फ्लैशबैक बेनि उन जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जोङो मा नुखो मा एग्जाम्पल जों मोननो हाखो जों बेखौ नायबिजिरनो सम गैया साडेनलि हरखाबै जोङो भट थुनायनि सानसे सिगां हरसे सिगां सोरबा जोंनो दिनै थाखा थफ्ला रानना होफैबाय अब्लानो जोङो गुस्लायजोबनोसै अब्ला नोंथाङा 5 बोसोर सिगां 5 बोसोरनि बे गेजेराव मानो होसिख्रावनाय जुदि दिनै सानसेयावनो डिसिजन लानो मोनब्ला अब्ला जोंनि गेजेराव दिनै रुलिं आरो अपोजिशनखौ मानो गोनांथिमोन दिनै रुलिंआ होसिख्रावनानै माथो हब्रा हब्रा बा अपोजिशना बिनि हेंथायै बायदिसिना फोरमानलाइ बिलाइ लानानै जोंनो मानो दिन्थिदों मा बेनिफिट दं स' बेनो जे जोङो माबायदि डिसिजन लायो जों माबायदि आवगायलांनो लुगैदों जोंनि समाजखौ लानानै बा निजेखौनो लानानै बे रावनिबो सायाव सोनारा रायजोफोरजों गाव गावनि सायावसो सोनारो स' थिग बिदिनो दिनै सोरबा बिजेपि UPPL BPF सोरबा बुंदों मोनथामबो ज' जानांगौ गावनि पइन्ट अफ भिउखौ चेन्ज खालामफिनो हरखाबै मिनिंलेस बिथाङा सासे गावखौनो दैदेनगिरि होननानै बुंदोंब्ला दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय पइन्ट अफ भिउ लाबोनानै दोनदों माब्लाबा बुङो मोननै रिजनाल पार्टिया ज' जानांगौ माब्लाबा बुङो दिनै मोनथामबो ज' जानांगौ वाइ सोरबा बायदिया सोरखौबा रायो सोंखारियो उमुक थुमुक गाज्रि बायदिसिना एख' खामानि मावनो रोङा जाजोब्बाय फैसाया सेस उदैयाव हजम खालामजोब्बाय उमुक थुमुक बोसोरनि बिथांमोना जाजोब्बाय बेबायदि बुङो नाथाय बिथांमोननावबो सोंथि खालामनो फैयो सोंथि खालामनो गोनां जायो जे दिनै बिथांमोना सोंखारिनायनि गेजेरजों मा सोलोंखो जिहेतु बिथांमोनाबो सेम रिपिटेडलि बे एखे जे गाव सोंखारदोंमोन समाव बेखौनो गाव मावफिनगासिनो एन्ड चेन्ज लुबैदों जोङो होनबाय थादोंमोन जों गोबाव समनिफ्राय चेन्ज नांगौ परिबर्तन नांगौ दिनै परिबर्तना बेबायदिजों जागोन नामा दिनै नामल' आलादा जाबा जानाय नङा दिनै बेवहाय सोर मावदों सोरबायदि बेक्तिया दिनै सालायगासिनो दं सोरबायदि दैदेनगिरिया दिनै सालायगासिनो दं बेबो मेटार खालामो रायजोफोर खालामगोन ना खालामा रायजोफोर दिनै जुदि BPFनि सानैसो दैदेनगिरिफ्रा काराप्टेडमोन सानैसो दैदेनगिरिफोरनि अख्रानि थाखाय दिनै जों खौसे जानो हायाखैमोनब्ला दिनै बै बिथांमोना मोनसे पार्टियाव जायबा सोंखारिग्रा बेजोंनो जुदि आखाइ हमफा हैबायबा अब्ला जोङो सेटिसफाइड अब्ला जोङो परिबर्तनखौ मोनबाय नामा अब्ला जोङो चेन्जखौ लाबोनो हाबाय नामा माबायदिहाय चेन्ज जागोन इनस्टेड मानो बै पार्टिया गोदान इमेजफोरनो प्रिभिलेजखौ होआखै अब्ला साबसिन जागौमोन नामा बाट होननाय फैयोना मोनसे बिथांनि जि इनफ्लुएन्सार बिथांनि जि सार्कल बिथांनि जि फलोवार्सफोर बेयो बैयाव दंमोनबा दिनै बिथांखौ जों लाबोयोबा जोंनियावहाय फैफागोन नैबे बाट आल्टिमेटलि मा जाहैखो थाङै थुङै बे काराप्टेड सासे लिडारानो नैबे मोनसे पार्टियाव हाबफिननानै आरो बेनो सेम एखे पजिशनाव थाफैयोब्ला अबभियासलि काराप्सना जोबगोन नामा बा जों चेन्ज लुबैनाय बे चेन्ज जागोन नामा नामल' सोलायदों बिथाङा बाट बिथांनि जि इन्डिभिजुवेल पार्सनेलिटि बेथ' चेन्ज जायाखै स' जोंनो मा नांगौ जोंनो नामखौल' चेन्ज नांगौना जोंनो एकदम हल इमेज हल स्ट्राक्चार हल बडि पार्सनेलिटि चेन्ज नांगौ जोंनि बिटिआरनि पलिटिकेल सिस्टेमाव बे सोंथिखौ बे सोंथिनि फिननायखौ आं नोंथांमोननिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय मोननो लुबैयो बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआवहाय प्लिज शेयार खालाम आरो आं दिनैनि नैबे भिडिअआवहाय रावनिबो क्लिप्स रावनिबो इमेज बा सोरनिबा भिडिअ फुटेजफोर आं दिन्थिनो सानाखै मानोना बे एखे खोथाया रिपिटेडलि जेरावबो सावरायजागासिनो दं सोरबा दैदेनगिरिया सोरनिबा फारसे डिबेट खालामदों बा बाइट होदों बा बे ओरै थोरै जाबाय होननानै दिनैनि समाव बुंगोन मेल्ला बुंगोन बाट बेजों जों मा प्रुफ खालामनो सानदों स' जों मा जानांगौ जों निजेनो चेन्ज जानांसिगौ रायजोफोर दिनैनि समावहाय एन्ड थाहैबाय जोंहा हारिनि मोनसे सेन्टिमेन्ट जिथु दंमोन अबभियासलि जोङो लुबैयो जे मानगोनां रन्जन डिआर नाब्ला सारा थाबैनो जुदि रिलिज जानायमोनब्ला जिथु मोनसे थामथि गोरोबथानि गेजेरजों बिथांखौ बख'नायनि मोनसे बिराद गिदिर आसा दंमोन रायजो राजाफोरनि गेजेरावहाय आरो बेखौनो हयथ' मोनसे मेन
एजेन्डा बानायनानैबो बे सुक्तिखौ खालामनायबो जादों आरो लोगोसेनो जे गोलाव सम आन्दलनकारि बिथांमोन दिनै मा अबस्थायाव दं बिथांमोननि लाइफ स्टाइला एसेबाबो चेन्ज जागोन होननानै जोङो बयबो नुहुरदोंमोन जिहेतु आगोलबो बेबायदि जाबोबाय जिहेतु बे थामथि गोरोबथा बे गिबि खेबनि थाखाय नङा खनसे खननै खनथाम जाबोबाय दिनै खनथामाव थार्ड फेजआव जितु एग्रिमेन्ट जालांबाय नाथाय बेजों जों नुदों गोबांथार सुक्तिखारिफोरा दिनै सम आलाय सिलाय अबस्थायाव दं दिनै न' डाउट दिनै मोनसे सासे रिभलिउसनारि लिडार्स सोरबाया मोजां पजिशनाव दङ नाथाय सोरबाया दिनै मुंखौनो लाजायाखै स' बेफोरबायदिनो जोंनि हारिनि गेजेरावहाय मोजां मोजां मानसिफोरा दिनै समाव गोमालांनो हमगासिनो दङ बबेबा खनायाव नाथाय बिथांमोना दिनै समाव रायखांजायाखै बिदिनो जोंनि डिआर नाब्ला साराबो जोबथेसालियाव थानानै दिनै सानसे समाव जोंनि गोसोनिफ्राय बे आनज्रायलांसिगोन नामा ना बेबायदि खालामनो सानदों नामा दिनैनि एक्जिस्टिं नेता लिडार्सफोराहाय स' रायजोफोर दिनैनि भिडिअ' नैबेसिनोसै आरो लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय